खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा गथ'फोरनि फुटबल बादायलायनाय बानजायदों। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय कलबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव तामुलपुर दख'रानि बेन्दोंआव थानाय हानजाफोरनि गेजेराव बादायलायनायखौ बानजायदों। बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवना होयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बानेश्वर नार्जारिया। हाबाफारिखौ दैदेनो तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिपुल बसुमतारिया। बे हाबाफारियाव तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि अजित बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। बे हाबाफारियावनो नुजाथिबावदोंमोन दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'आ। दिनै बे गावनि जिउखौ दैदेननो हाबाय बा जोङो हारिखौ दिनै गोजौआव लांनो हाबाय, नर्थ इस्टखौनो दिनै माने मिथिजानाय खालामनो हाबाय। दा बेनिखायनो आङो खावलायनो लुबैयो जोङो फरायनायजों लोगोसे गावनि एक्सारसाइज फिजिकेल जि एक्सारसाइज बेफोरखौ लांनो थाखाय जोङो खेला दुलायाव जोङो बाहागो लानांगोन। ओंखायनो उन्दै उन्दै जोंनि फंबायमोनखौ जौगासार फारसे दावगाहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेनि गेजेरावनो गासैबो जोंनि मावनो गोनां हाबाफारिफोरा हाबजोबनानै दङ। ओंखायनो आङो दिनैनि जे फंबाय उन्दै उन्दै फंबायमोनखौ जे जोंनि खेला गेलेनायखौ जों मोजाङै लांनांगौ। दिनै जोङो बेवहाय आनसलिकआव बादायग्रोनायजों बेनि उनाव जोङो साब डिभिजना जोङो मोनथाम गोलैयो। जों जिल्ला हिसाबै दिनै एबसुआ तामुलपुर जिल्लाखौ दानाय जायाखै, बे हिसाबै जों साब डिभिजन मोनथाम साब डिभिजन दङ बाक्सा जिल्ला एबसुनि आन्दाराव, जेरैबायदि सालबारि साब डिभिजन, मुसलपुर साब डिभिजन दिनै तामुलपुरा जिल्ला जाबाय। एबसु हिसाबै जोङो साब डिभिजन हिसाबै हमनाय जादों। दा बेखौ जोङो साब डिभिजन वाइसआव फोजोबनानै जिल्ला वाइसआव जोङो बेखौ खालामनाय जागोन आरो बेखौ सेन्ट्रेलसिम लांनाय जागोन। ओंखायनो जाहाथे जोंनि खेला गेलेगिरि फंबायमोना गासैबो जि नेम निथि जिखिनि हमना होनाय जादों बेखौ मानिनानै सोलियो। जोंनि रेफ्रि जाजमेन्ट बिथांमोनाबो मोजाङै दैदेनो। जि जोंनि जि माने आनसलिकआ जि आयदा हमनानै दोन बेखौनो मानिनानै सोलियो। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय, गोबां बाथ्राखौ बुंनो लुबैयाखिसै। उननि समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारि जौगानायनि थाखाय, बे ओनसोला जौगानायनि थाखाय जोङो अराय समबो खामानि मावलांगोन आरो बेनि थाखाय खुनु बेवहाय साननांगौ बाथ्रा गैया। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बा तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ अराय समबो रायजो राजा बा जोंनि समाज सिबियारि बा मेलेमजिबि बिथांमोना अराय समबो हेफाजाब होबाय थायो। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय। दिनै तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जि आन्डार 13 फुटबल हौवासाफोरनि बादायलायनाय बे हाबाफारियाव बेखेवजेननो थाखाय आंखौ लिंहरनानै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय खाबु होबाय, बेनि थाखाय आं दख'रा आफादनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। जोबथारनायाव बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय आरो दिनैनि जि जागायजेननाय हाबाफारिनि बिबुंथि बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। फरायनायजों लोगोसे देहायारि सरसा खालामनाया गोनांथार, बे थांखिखौ लाना गेलेमु हाबाफारि लानाय जादों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख'राफोराबो फारि फारि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बानजायदों।